खिन्थु माखासे जोंनि जुरि मेम्बारफोरा पलिटिक्सखौ आं नुनो मोन्दों हो बयबो बिथांमोनानो गोबां जोंनि आर्टिस्ट बा जोंनि प्रडिउसार डाइरेक्टरफ्राबो गोबां रायलायदों दिनै बुंनो हायैयावसो बुङाखै आं दिनै फकासाव बुंदों बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा मोनगोन होनना सानदों खिन्थु लिगेलि थांनांगौ बे आरोखि ओंखायनो बिथाङा आंनि सिनेमाखौ कपि सपि नाया होन्दों नाया होन्दोंब्ला जेबो नङामोन एलाव होनाङोमोन आंनिफ्राय फैसाबो लानाङामोन एवार्ड फांसननि नामाव जोङो जिथुनाखि सार्टिफिकेटनि नामाव जोङो 3000 करि हिसाबै हरो हिसाबै मानो होनब्ला गोनांथि जायोब्लाथ' जोङो भिसानि जों सार्टिफिकेटखौ लानो गोनां गैखायामोन मानो होनब्ला जों भिसानि सार्टिफिकेटखौ लानानै आङो दिनै सिनेमा हलावबो सोलिनो हाखाया अब्लाबो जोंहा मोनसे जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय लकेल हिसाबै भिसानि जोंहा नेमखान्थि लानाय हिसाबै जोङो मा सार्टिफिकेटखौ लानो गोनां हिसाबै जोंबो लायो सनमान खालायो जों भिसानि जोंबो सासे आर्टिस्ट जोंबो माने भिसानि मोनसे फेमिलि हिसाबै खिन्थु जों बे भिसानि सार्टिफिकेटखौ लानानै जोङो सिनेमा हलावबो जों देखायनो मोनखाया जोङो सेन्सार बर्डनि सार्टिफिकेटखौ लाखानांगौ अब्लाबो जों नेग्लेक्ट खालाया भिसाखौ भिसाया थांना थानांगौ जेब्लाबो नैबेखौ जों लुबैयो दा जानो गोनां दा 6थि बान्था एवार्ड जे हाबाफारि राननायावहाय जे रजनी बसुमतारीनि मुभिया आर्ट मुभि आरो जोंनि माखासे लकेलफोरनिया जेनेबा कमार्शियेल मुभि जाहैबाय नङा होमबा बेजों कमप्रमाइज खालामोब्ला थ' रजनी बसुमतारी मेमाथ' देरहाखागोन बेस्ट डाइरेक्शन बेस्ट फिल्म एवार्डआ बेनो मोनखानांगौ दा बेफोरबायदि लादों हेल' रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरनाय थाबाय दा नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव बे भिडिअखौ लाबोदों दा नोंथांमोन जोंनि BCAA दा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि दा 6थि एवार्ड सेरेमनि दा प्रग्राम बे जानो थांगासिनो दं दा बे जानो थांनाय समावनो दा जोंनि माखासे बिथांमोन प्रडिउसार डाइरेक्टर एक्टर बिथांमोननि गेजेराव BCAA नि दा गेजेरावहाय जों माखासे खोथा जे बिथाङाहाय गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों माखासे बेसेन गोसा खोथा जे BCAA नि बादै खेंफोरथि होदों आरोखि दा नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायलांजोबब्लासो बुजिगोन दा बिथां एक्टर प्रडिउसार माखासे बेसेन गोसा खोथा दे BCAA नि थ्रुयै दे बिथाङा बुंलांदों आरोखि आरो बिथाङा BCAA खौहाय जे गाज्रि बुङाखै माखासे सिंनि खोथा जे बिथाङा बेखौ खेंफोरथि होदों आरोखि नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुनो थांगासिनो दङ बिथां सारा मा बुंदों दा बिनि सिगांनो आं फंनैसो बाथ्राखौ बुंनो सानदों दा बिथाङा बुंदोंमोन सिगां जोंनिनो बयजोंबो मिथिजानाय रायजो राजाफोरजों अनसायजानाय जे रजनी बसुमतारी मेमनि सिनेमा जे गराय फाख्रि बे सिनेमायाहाय आर्ट मुभि बुंदों बेखौ आर्ट मुभि आरो बे गराय फाख्रि फिल्माहाय जे जोंनि आसामनि स्टेटनि बायरायावहाय गुबुन गुबुन रायजोआव जे बेस्ट एवार्ड मोननाय जे बेस्ट फिल्म बेखौ फोरमायदों आरोखि बिथाङा जे मोननाय बे मोनसे सिनेमा बिथाङा नैबेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि मुभिया आर्ट मुभि आरो जोंनि बे BCAA नि आन्डाराव जे सिनेमा बानायनाय जे लकेलनि सिनेमा बानायनाय जे डाइरेक्टरफोर जे प्रडिउसारफोर बे एक्टरफोर जे बिथांमोननि सिनेमाफ्रा जे कमार्शियेलजों बे आर्ट मुभिजों रुजुनानै नायोब्ला जे बिथाङा रजनी बसुमतारी मेमनि सिनेमा जे गराय फाख्रि फिल्माहाय जे बेस्ट एवार्ड मोनदों बे गुबुन स्टेटफ्राव गुबुन रायजोआवहाय जे बे हिसाबै जोंनि रायजोआवथ' बे मोनखानांगोन दा बे खोथाखौ बुंदों आरोखि बेथ' सैथो नंगौ बे हिसाबै मोननांगोन बेयो बेस्ट फिल्म बे बेस्ट डाइरेक्टर हिसाबै दा बिथाङा नैबेखौ बुंदों आरोखि गावनि फिल्म जे थैसाम 2 बेखौ जे बाजेट जे दिहुननायावहाय जे 60 लाख थांदों आरोखि दा 60 लाखनि गेजेरावहाय दा रिलिज खालामनायनि उनाव दा बिथाङाहाय 98 लाख जे बिथाङा इनकाम खालामनो हाबाय दे बेखौ बिथाङा फोरमायना होदों दा बिथाङा नैबे खोथाखौ बुंदों जे बिथांनि मुभिखौ कपि होनदों सोरबा जे बिथांनि मुभिया कपि आरो बिथाङा मोनसे डाइरेक्शननि थ्रुयै जे एवार्ड मोननांगौ बेखौ हास्थायनानै बुंदों आरोखि बिथाङा जे कमार्शियेल मुभि आरो आर्ट मुभि केटेगरि हिसाबै बाहागो राननांगौ दा बे हिसाबै बाहागो रानोब्ला जे बिथाङाहाय
जे गावनि कमार्शियेल मुभि बेवहाय जे बिथाङा एवार्ड मोनगोन जे बेखौ बिथाङा आसा खालामदों आरोखि जे बिथांनिया जे एक्सनफ्रा जे आलादा जे बिथाङा सिनेमानि जे स्ट'रिफ्रा जे कपि जानो हागौ एसे एनै जे बिथाङा बेखौ बुंदों जे एक्सनफ्राथ' मिलाया दा बे एक्सननि हिसाबै नमिनिनि हिसाबै जे नमिनिनि थ्रुयै जे बिथाङा जे एवार्डखौ मोनगोन बेखौ आसा खालामदोंमोन आरोखि बिथाङा दा बे खोथाखौ बुंदों दा BCAनि आन्दाराव थानाय जे माखासे बिथांमोनखौहाय बिथाङा जे थांखिनानै बुंदों BCAयावहाय मा सोलिदों जे बिथाङा बुंदों पलिटिक्सबो सोलिदों एसे गावनि खोनानाय मथे बुंदों आरोखि बिथाङा आरो बिथाङा मा बुंलांबावदों नोंथांमोनाहाय बिथांनि बुंनायखौ खोनासंग्रोदो आरोखि आं फंनैसो बिबुंथि होनो नागिरदों फेसबुकआव बिबुंथिया जाहैबाय दा जोंनि सोलिबाय थानाय बिसानि 6 एवार्ड फांसननि सोमोन्दै दा बाथ्राया जाहैबाय आं जुरि मेम्बारनि सायावसो बेखौसो फंनैसो बुंनो सानदों बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा मोनगोन होनना आं सानदों दा बाथ्राया जाहैबाय जोंनाव बेयाव मोननै केटेगरिनि जा सिनेमा नायदों खिन्थु मोननै केटेगरिखौबो जयैनो मोनसेयावनो नायनाय जादों बाथ्राया जाहैबाय आर्ट मुभि हिसाबै रजनी बसुमतारी मेडामनि आरो दा लकेल फिल्म जिथु कमार्शियेल मुभिनि सायाव आरो दा बाथ्राया जाहैबाय मेडाम रजनी बायदिनि जिथु गराय फाख्रि सिनेमाया गोबां जायगायावनो आसामनि गुबुन गुबुन स्टेटआवनो गोबां केटेगरियावनो एवार्ड मोनबोनाय सिनेमा दा बे सिनेमाया जोंनि नैबे लकेल जिथु एवार्ड फांसनावहाय मा हिसाबै बे कम्पिटिसन नांगोन जा आर्ट फिल्मखौ हिसाबै एक्सट्रा नायनांगौमोन आरो कमार्शियेलखौ नायनांगौमोन दा जयैसो नायनाय हिसाबै दा मेडामनो जिथु बेस्ट फिल्म बा बेस्ट डाइरेक्टर जुदि मोनाब्ला मेडामखौथ' लासिं सिं खालायनाय जागोन जों जिथु जोंनि बिसानिफ्राय आरो दा आं बेखौ बुंनो सानाखै खिन्थु नंगौ पार्टिसिपेट हिसाबै रजनी मेडामाबो खालायनो हायो खिन्थु आर्ट मुभि हिसाबै बेखौ बेलेग एक्सट्रा केटेगरि नायनांगौमोन आरो कमार्शियेल हिसाबै माखासे जोंनि लकेल सिनेमाफोरखौ नायनांगौमोन दा बिथाङा जाय सिनेमायानाखि गोबां आसामनि स्टेटनि बाहेरायावहायनो एवार्ड मोनबोखानाय सिनेमा बे सिनेमाया मा हिसाबै जोंजों कम्पिटिसन नांनो दा बेनो मथा मथि नांगौबा स्पेसियेल मोनसे जुरि एवार्डनिफ्राय स्पेसियेल एवार्ड होजायोमोन आरो मान सन्मान खालामनानै खिन्थु कम्पिटिसनाव होआलासिनो आं बेखौ नुहुरदोंमोन आरो बे आंनि साननायसो आरोखि बे मोनसे थांबाय दा बाथ्राया जाहैबाय दा आंनि सिनेमा थैसाम थुखौ लानानै आं बुंनो सानदों दा जायनाखि जोंनि सिनेमायाहाय बे बोसोराव आं नुनायाव आरो बांसिन कालेक्सन जानाय हिसाबै आंनि बाजेटआ 60 लाखसनि बाजेटमोन दा बे सिनेमाया मथा मथि 98 लाखसो कालेक्सन जानाय जादों आरोखि दा बे सिनेमाखौहाय जिथुनाखि आं बेलेग केटेगरि आं बेस्ट एक्टर बेस्ट डाइरेक्टर आं बे बेस्ट सिनेमा बेफोरखौ बुंनो थाङा खिन्थु एक्सन हिसाबै नमिनि हिसाबैबो फैनांगौमोन आंनाबो जाथारदों बे नङा एवार्डखौ आं मोनथारनांगौ बे नङा खिन्थु नमिनि हिसाबै फैनांगौमोन जों एसे आनकमन लेभेलनि जों एक्सन बानायनाय जादोंमोन दा आं बेयाव सानो माखासे पलिटिक्स सोलिनाय दं आरो आं खोनानो मोन्दों जुरि मेम्बारफोरनिफ्राय आं खोनानो मोन्दों बेसेबां सैथो आं खोनानो मोननायसो खिन्थु आंनि सिनेमाया कपि हिसाबै बे कपि हिसाबै आंनि सिनेमाखौ एवार्ड बा नमिनि होआ होनदों खिन्थु बाथ्राया बिदि बे नंद्राया जानो हागौ खिन्थु खोनानो मोननायाव आरो खिन्थु आं बेखौल' बुंनो सानदों जे जुदि कपि सिनेमाब्ला बेस्ट सिंगार जिथु नमिनेट होदों बेस्ट मेकआप होदों आरो बेस्ट मिउजिक जिथु डाइरेक्सननि जुदि नमिनि होदों बे बोरै फैनो मोनखो दा बाथ्राया आं खोनानो मोन्दों जयन्त नार्जारि बिथांखौ आं डाइरेक्ट बुंखायो जेथियानाखि आंनि मुभिया रिलिज जादोंमोन अब्ला सानसोराङा गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट होदोंमोन बेयावनो आंनि सिनेमाखौ बियो इनसाल्ट खालायखादों आरो जयन्त नार्जारियाबो अब्ला बिथाङा दिनै प्रेजेन्ट एक्टिभ जुदि आर्टिस्ट मानसिया मा हिसाबै जुरि मेम्बाराव थानो मोनखो दा गावनिनो मोननै मोनथाम सिनेमा दं जिथु बे एक्टिभ हिसाबै बे बोसोरनि बा थांनाय बोसोरनि सिनेमायाव दा बे सिनेमायावबो थानाय हिसाबै एक्टिभ माने जिथु प्रेजेन्ट जिथु आर्टिस्ट हिसाबै बिथाङा जुरि बर्डआव थानो मोनामोन आंनि नुनायाव आरो मालाया मा सानो खिन्थु आं बेखौ मोजां मोनाखै जेब्लानाखि आं बेखौनो आंनो बेनो लास्ट आं माने बड'सेनि आर्टिस्ट एस'सियेसननि आं एवार्ड फांसनाव आंनि मुभिखौ आंनो बेनो लास्ट आरो नेक्स्ट बाराव आंनि सिनेमा जेसेबां ओंखारदोंबाबो आं हरा आरोखि बे आंनि जिथुनाखि
जयन्त नार्जारिया बे जुरि मेम्बाराव थागोन अब्लासिम आं हरा आंजों मा पार्सनेल दुश्मन दं गैया आंहा बेखौ जेबो गैया आं बेजों पार्सनेल जेबो दुश्मन गैया खिन्थु बाथ्राया जाहैबाय जितियानाखि रिलिज जानाय समावनो बे आंनो मोनसे कमेन्ट होदोंमोन बे नेगेटिभ कमेन्टखौ आरोखि दिनै आंनि सिनेमाया कपि जादों खिन्थु हलिउड बलिउडफ्राबो बिराद कपि खालायो खिन्थु बिथांमोनहाबो दिनै बेबायदिनो सोलिदों जानो हागौ आंनि स्ट'रि बायदिसिनाफ्रा कपि जानो हागौ खिन्थु एक्टिं बायदिसिनाथ' कपि नङा एक्सनाथ' कपि नङाना दिनै रायजोफ्रा हाजार हाजार रायजोफ्रानो आंनि सिनेमाखौ नायदों दा आं बेलेग केटेगरिखौ बुंनो थाङा आंनि एक्सनखौ माने जोंनि आसामनि बा अल आसाम बा अल बड' जोंनि जेसेबां बर'फ्रानो आंनि सिनेमाखौ अनसायदों बे हिसाबै आंनि सिनेमायाबो कालेक्सन जादों जिथुनाखि 60 लाख बाजेटनि सिनेमाया 98 लाख दासिम माने कालेक्सन जाना दं आरोखि ओंखायनो आं बेखौ बारा मोजां मोनाखै आरो बिथाङा जुरि मेम्बाराव थानायखौ आं मोजां मोनाखै जेब्लासिम माने बे जुरि मेम्बाराव थागोन बिथां जयन्त नार्जारिया अब्लासिम आंनि सिनेमाखौ आङो बिसानो आङो एवार्ड फांसनाव हराबो खिन्थु बेनो आं बिसानि सार्टिफिकेटखौ लागोन आं बिसाखौ फोथायो खिन्थु माखासे जोंनि जुरि मेम्बारफोरा पलिटिक्सखौ आं नुनो मोनदों बयबो बिथांमोनानो गोबां जोंनि आर्टिस्ट बा जोंनि प्रडिउसार डाइरेक्टरफ्राबो गोबां रायलायदों दिनै बुंनो हायैयावसो बुङाखै आं दिनै फकासाव बुंदों बेयाव जुदि माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा मोनगोन होनना सानदों खिन्थु लिगेलि थांनांगौ बे आरोखि ओंखायनो बिथाङा आंनि सिनेमाखौ कपि सपि नाया होन्दों नाया होन्दोंब्ला जेबो नङामोन एलाव होनाङोमोन आंनिफ्राय फैसाबो लानाङामोन एवार्ड फांसननि नामाव जोङो जिथुनाखि सार्टिफिकेटनि नामाव जोङो 3000 करि हिसाबै हरो हिसाबै मानो होनब्ला गोनांथि जायोब्लाथ' जोङो बिसानि जों सार्टिफिकेटखौ लानो गोनां गैखायामोन मानो होनब्ला जों बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै आङो दिनै सिनेमा हलावबो सोलिनो हाखाया अब्लाबो जोंहा मोनसे जोंनि फिल्म इन्डास्ट्रियावहाय लकेल हिसाबै बिसानि जोंहा नेमखान्थि लानाय हिसाबै जोङो मा सार्टिफिकेटखौ लानो गोनां हिसाबै जोंबो लायो सनमान खालायो जों बिसानि जोंबो सासे आर्टिस्ट जोंबो माने बिसानिनो मोनसे फेमिलि हिसाबै खिन्थु जों बे बिसानि सार्टिफिकेटखौ लानानै जोङो सिनेमा हलावबो जों देखायनो मोनखाया जोङो सेन्सार बर्डनि सार्टिफिकेटखौ लाखानांगौ अब्लाबो जों नेग्लेक्ट खालाया बिसाखौ बिसाया थांना थानांगौ जेब्लाबो नैबेखौ जों लुबैयो दा